তো সেই কাৰণে মই আপোনালোকক সকলোকে আহ্বান কৰিব বিচাৰিব আপোনালোকে মোক উত্তৰ দিব লাগে মই আপোনালোকক প্ৰশ্ন কৰিব বিচাৰিম এজন জোৰদাৰ হাত চাপৰি দিয়ক লৰেন্স ইছলাৰী জিন্দাবাদ লৰেন্স ইছলাৰী জিন্দাবাদ ভোট দিবনে আমাৰ কোকৰাঝাৰ পৰি দিবলৈ অনুৰোধ কৰিছোঁ মনোৰঞ্জন ব্ৰহ্ম জিন্দাবাদ মনোরঞ্জন ব্রহ্ম জিন্দাবাদ স্লোগান দিবলৈ অনুরোধ কৰিছো সোমনাথ নার্জারি জিন্দাবাদ সোমনাথ নার্জারি জিন্দাবাদ আমার অলপ টেকনিক্যাল অলপ অসুবিধার কারণে জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়া আমার ভিআইপি ইয়াত আছিলে জয়ন্ত বসুমতাৰী জিন্দাবাদ ইউপিপিএল জিন্দাবাদ यूपीपीएल जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद ट्रैक्टर सबित भोट दियक ट्रैक्टर सबित भोट दियक ट्रैक्टर सबित भोट दियक ट्रैक्टरनि सावगारियाव भोट हो ट्रैक्टरनि सावगारियाव भोट हो आमार सकलोरे এটা এটা জীৱনৰ উদ্দেশ্য আৰু লক্ষ্য থাকে কিব ভাল এটা সংস্থাপন লাগে ভাল সমাজত আমি থাকিব বিচাৰো কিন্তু যেতিয়া ভুল নেতৃত্বৰ হাতত ৰাজনীতিৰ বাক জড়িত আহে তেতিয়া আমাৰ সপোন কেতিয়াও বাস্তৱ নহয় আৰু যোৱা 17 বছৰত হাগ্ৰামা মহিলাৰ নেতৃত্বত আমাৰ বডলেণ্ড অঞ্চলৰ 35 লাখ জনসাধাৰণক প্ৰতাৰণা কৰা হৈছে ঠগ প্ৰবঞ্চনা কৰা হৈছে এই দুখীয়া গৰীব মানুহৰ কাৰণে আহা কোটি কোটি টকা আত্মসাৎ আমাৰ মূৰত বিপিএফ এ থৈ গৈছে হাগ্ৰামা মহিলাৰিয়া দি গৈছে আৰু আজি আমি দেখিবলৈ পাইছো যে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই বদৰুদ্দিন আজমল দুইজন বেপাৰী এজনে ইয়াত হোটেল বিজনেস কৰে ক্ৰেছাৰ মেচিনৰ বিজনেস কৰে দুখীয়া গৰীব মানুহৰ পইচা লৈ পেলাই তেখেতসকলে বেপাৰ বাণিজ্য কৰে কিন্তু ৰাইজৰ কাৰণে একো চিন্তা নকৰে সেই কাৰণে যোৱা দশকৰ পৰা দশক ধৰি আমাৰ মানুহে ভূমি পট্টা পোৱা নাই আমাৰ মানুহে চাকৰি বাকৰি পোৱা নাই ৰেশন কাৰ্ড পোৱা নাই জব কাৰ্ড পোৱা নাই আৰু ৰাইজৰ কাৰণে আহা যিবিলাক টকা সেই টকাবিলাক আত্মসাৎ কৰিব নোৱাৰে এই পইচাবিলাক ৰাইজৰ ওচৰলৈ নিবৰ কাৰণে ভাল এটা চৰকাৰ আহিব লাগিব দামান গোনাং ৰাইজবোৰ দিনৈনি समाव बर' हारिनि जि थामोनथा आरो सिनायथि रैखानि मोनसे बाथ्रा फैदों 30-40 बोसोर संगाथि मोननांगौ दिनै बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारियो इउपिपिएल खौ सोंखारियो जोंखादो दिनै सोंलु फैदों जाय बिथांमोना 2008 2012 बेसेबांबा दाङाबाजि जालांबाय न' बां सावलांनायनि थासारि थांबाय दिनैबो हारिया मोजाङै गसंनो हायाखै बे समाव बिटिआर गोरोबथा जाबाय आरो बे बिटिआर गोरोबथायाव जिया दिनै जौगालांनायनि बाथ्रा जोङो साननांगौ आरो बेखिनि समाव बिथांमोना जेरैबायदि राजनीति खालामनो नागिरदों जोंनि हारिखौ अलखदाव खोख्लैनायनि बादै जेबो नङा दा नंखायनो मान गोनां रायजोफोर जोङो जेरैखि जाया जोङो आगोमा बर' फिसाफ्रा जिउ गारबाय आरो दिनैनि समाव सोरबा राजखान्थिफोरनि समाव गाबथाबोनाय सासे सेंग्रा जोहोलाव लरेन्स इस्लारिया क'क्राझार इस्ट समस्तियाव दिनै गसंदों थांनाय 25 बोसोराव जाय बिथाङा एमपि जाबाय एमएलए जाबाय मन्त्रि जाबाय बिथाङा जोंनि गरिब गुन्द्रा आइ आफा रायजोनि थाखाय जेबो मावाखिसै नाथाय दिनैनि समाव हारिनि थाखाय बावसोमग्रा सासे सेंग्रा जोहोलावा फैना जोंनि बिसाथि जादों आरो बिथाङा देरहालांनानै आसाम बिधान सभायाव थांनानै जोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनायजों लोगोसे हारिखौ जौगालांनायाव खामानि मावगोन दा नंखायनो दिनै आं नोंथांमोनखौ खावलायदों बे क'क्राझार इस्ट समस्तियाव जाय बिथाङा हारिनि थाखाय जेबो साननो हाया हारिनि थाखाय जेबो मावनो हाया गरिब गुन्द्रा आइ आफा रायजोनो जेबो होनो हाया बेबायदि सुबुंखौ जोङो देरहाहोनायनिख्रुइ लरेन्स इस्लारि बिथांखौ देरहाहोनांगौ बयबो रायजो राजा नोंथांमोन दा नंखायनो आं फिन खेबसेबाव स्ल'गान होनो सानदों लरेन्स इस्लारि जिन्दाबाद लरेन्स इस्लारि क'क्राझार वेस्ट समस्तियाव नोंथांमोना नुदों गासै खोथा होनानै बिपिएफ नि जे नांलाय खमलायाव बिथाङा दिनै बिपिएफ नि जानानै गसंदोंमोन बिथांनि साखाथि थांजों थाफाग्रा मानसिफोरखौ जायफ्रा दिनै आदर्शनि बाथ्रा सानो जायफ्रा दिनै सिनायथिनि बाथ्रा सानो जायफ्रा हारिनि बाथ्रा सानो बे मानसिफोरखौ नेवसिजोबनानै रबिराम नार्जारी बिथाङा हाग्रामा महिलारिजों लोगो जानानै दिनै राजखान्थिनि बेपार खालामहैबाय दा मान गोनां रायजोफोर बिथांमोन बायदि मानसिखौ दिनै राजखान्थियाव बारा गोबाव सम थानो होयोब्ला हारिया अलखदाव गोग्लैगोन
बर' हारिनि बर' गामि बर' ओनसोल बर' फिसाफोरखौ जोथोन लायालासिनो दिनै बिथाङा गुबुन हारिजों लोगो जानानै हारिखौ थेर बेथेर खालामनो नाजादों UPPL जिन्दाबाद BJP जिन्दाबाद BJP जिंदाबाद BJP जिंदाबाद पुनः एक बार नरेंद्र मोदी जी जिंदाबाद बावनो नागिरदों नामा रायजोफोर जय बर' हारिनि गोजोन्थों थैंक यू धन्यवाद